बोरैबा दाखाजों मैलेर एकदम बोहैगासिनो दं दैमा बायदि लैथो बायदि जिखुनु आंना देहा थिग गैया उन्दुनाय गैया सानथामसै फासथायाव उन्दुयो 9थायाव सिखारो 8थायाव सिखारो बिदि जागासिनो दङ मेगन मोदै जागासिनो दङ खर' गरम जाजोब्बाय मा खालामनो नोंथांमोनाथ' नुगासिनो दङ ना दैबाना जादों दैबाना दाखा जोमैनि इउटिउबाव दैबाना जादों हगार बेसेबां हायो हगार जेबो नङा आं बे लाइभ जोबखांनायनि उनाव नोंथांमोना गासिबो बे भिडिअखौ आपल'ड खालामफिन रि-आपल'ड खालामफिन बे भिडिअखौ शेयार खालामजोब बयनोबो शेयार खालामाबो आपल'ड खालाम गावबा गावनि चेनेलाव आपल'ड खालाम फेसबुकआव आपल'ड खालाम इन्स्टायाव आपल'ड खालाम आं गिबियावनो बे बाथ्राखौ होननानै दोनखाबाय आरो आं मेसेज नायथ'ला दे जिखुनु आं फंनैसोल' बाथ्रा बुंनानै थांनोसै एकदमबारे मा खालामबावनो आं दा मथा मथि कपिराइट स्ट्राइक हरनाया 120थानि बारबाय दानो होयो दानो माबायो दानो होयो दानो फैयो नैबे गोदान 1 2 3 4 5 6 7 8 9था बे गोदान दहाय फुङाव होनाय आं 9थायाव सिखारनाय लोगो होदोंमोन एकदम मोदोम मावजोबदों मिथिबायना आंना बे गोथाङा स्ट्राइक जाजोब्बाय ओमफ्राय नैबे गोजाया मोनसे दंबावो इनफ'नि डेट माने इमेलावहाय बिनि डिटेल्स हरबावनांगौ दं बे गोजाया बे मोनसे जाबाय बे मोनसे दंबावो ओमफ्राय बैयाव 6था दं 6थानि बे गोथाङा जाजोब्बाय रिजल्भ एन्ड बे जायाखै मथा मथि बेवहाय मोनथामा जाबायदां जायाखै नैबे जाबाय जायाखै मोननैल' जादों दा बेखौ आं इमेल लिरफिननांगौ बिराद खस्थ' लिरोलै आंसो मिथिगौ माबायदि लिरदों इंलिश रोङा बाल इंलिश रोङा मोजाङै ओरैबादि खस्थ' लिरदों रोंबाथ' इमेलावनो लागावजोबगौमोन आं खेबसेनो प्रपारलि इंलिश लिरनो रोङैजों जाबजों ओरैबादि माथा गरम मारै लिरनो मानो लिरबायल' जायखिया थांजोब्बाय जिखुनु स्ट्राइकनिल' बाथ्रा नङा दिनैनि दिनाव बिराद एक्सन गोग्लैसिगोन मोनब्रै डिस्ट्रिक्टआवहाय अलरेडि जाजोबखाबाय बुस्थुआ मा खालामनांगौ मानांगौ आं जेबो डिटेल्स खिथाथ'ला जिखुनु डाइरेक्ट एक्सननि उनावहाय जों भिडिअ रेकर्ड खालामगोन ओमफ्राय हगारगोन डाइरेक्ट मथा मथि दिनै मोनसे नङा मोनसे गथारगोन भिडिअ माने ओरैबायदि जों केसखौ होबाय केस एप्लाइ खालामनायावहाय लं प्रसेस साइबार क्राइमावहाय मथा मथि मास मोनसेसो नांगौ अब्ला जों बिदिखौ नेनो हायाना माने बिसोर हेक खालामगोन हेक खालामनानै बिसिनि डिटेल्स बरनगोन बिदि खालामजोबगोन बिराद लं प्रसेस जों बेखौ एप्लाइ खालामबाय बे थाबाय थाथों बे केसा बिदि थाबाय थादों आरो जों सिंजों सिं डाइरेक्ट डिटेल्स लानानै नागिरगासिनो दं साफा साफा रावखौबो हगारालै रावखौबो खाथियावबाथ' डाइरेक्ट थांनानै जोदामले लाहैजोबखागोन बिमाबो एकदम माथा गरम जाजोब्बाय आंना मोदोम आखाइ मावजोबखाबाय दहाय सिखारनायावथ' बाब मा जायाथाय मबाइलखौनो थुनो रोङाखै आं आरो फंखौसो फन हरबाय आंनो एकदम आं रायज्लायहरनोबो रोङासै सिरिस थाबाय आं एकदम खर' गरम जाजोब्बायलै जों एकदम जानो लोंनो सुख गैला साथामबो मा खालामबावनोथाय दानो थांगोन हमहैगोन निमाहा होदो अनदो उन्दै मानसि बुजियाखै मोनथियाखै नुवाखै खोमा भिडिअखौ जाय इउटुबाव हगारदों बे गासिबो इउटुबाव एक्टिभ गोजा इउटुबाव नायै गोरों गोजाखा बिसोरो गथ'सो मानसिफ्रा दा मा खालामनो जिखुनु बेसेबां हायो नोंथांमोना हेल्प खालामनांगोन आं जोंखौ गामियावहाय जाय चेनेलफोरा हगारदोंब्ला मोनथियोब्ला स्रोदै खबर खालाम कल खालाम आंनाव डाइरेक्ट नाम्बारा ला 7896911238 7896911238
बे आंनि नाम्बार पार्सनेल नाम्बार आं रावनोबो शेयार खालामाखैमोन बे नाम्बारखौ कल खालाम चेनेलखौ मोनथिबानो कल खालाम माबा मोनसे बान्था होबोगोन जों डाइरेक्ट जाय इनफरमेसन होनो हायो फिसाबाबो बान्था होबोगोन जास्ट कल खालाम इनफर्म हर नागारालै रावखौबो आं मा मोनदों बिसोर बेसेबां फैसा खामायदों इउटुबजों बिराद फैसा खामायनो हायो सानदोंना मादों बिसोरलाय जुदि बिदि खामायनो सानदोंब्ला जों मानो इउटुबाव होआखै इउटुबाव होनांगौमोन ना मानो हलाव देखायदों मानो निउआव होदों नोंलाय एथ' लाख लाख फैसा थांदों इउटुबनिफ्राय जुदि मोनोब्ला जों इउटुबाव होनो हागौमोन ना इउटुबाव फैसा मोनालै आबुंमोन नानिमोन नोंसोर मा मोनो इउटुबावहाय नोंसोर गाव गावनि टेलेन्टखौ बाहायनो नाजा गाव गावनि टेलेन्टखौ बाहायनानै नोंसोरनि कन्टेन्ट क्रिएट खालाम गोदान गोदान कन्टेन्ट क्रिएट खालाम नट रिआपलड जाय चेनेल गिदिर बिथांमोनाथ' हगारखाया बिसोरथ' मिथिखायो जाय फैसा खामायग्रा बिसोरथ' हगारखाया जायफोरनाव $1 $2 बिदि हाबहांदों बिसोरथ' खामायखाया जायफोरा माने मनिटाइज जाजेनाखै बिसोरसो हगारखायो माने मोनथिया बिसोरो ना माने बेखौ हगारनानै भिउस लानानै मनिटाइज खालामसै आरो दानफिनसै बिदि नोंसिनि टारगेटआ ना बिदि जाया मालाबाबो बिदि जाया जों इसेबां मास मोनथाम मास मोनब्रै इसेबां खस्थ' खालामनायखौ बिदि 1 मिनिट बिदि 1 घन्टा 2 घन्टानि गेजेराव जुदि स्पइल खालामबा मा जागोन नोंथांमोननि जों ब्लग बानायनाय भिडिअखौ जों रिआपलड होयोब्ला नोंनिफ्राय बांसिन भिउस लायोबा नों माबायदि मोनगोन हा नों खस्थ' खालामनानै भिडिअ बानायनायखौ जों हगारोबा आं बांसिन भिउस लायोबा नों माबायदि मोनगोन जाय बिथांमोना फिल्मखौ नायबाय बिथांमोनाथ' गाबगासिनो दंखायो गासिबो मोजां मोननानै गासिबो बुंहरदों बिसोरनि बुंहरनायावसो जों गावखौनो गाव एसे एनै कन्ट्रल खालामगासिनो दङ नङाबा जोंना हाइ प्रेसार थांगासिनो दं माइन्डआनो बिदि हाइ प्रेसार जाफुनाय समावनो कल खालामसै आदा फिल्मा बिराद मोजां जादों आगै फिल्मा बिराद मोजां जादों सोरबा कमेन्ट हरबाय सोरबा मेसेज हरबाय सोरबा फन हरबाय बिदियावसो जोंनि दिमागा थान्दा थागासिनो दं एसे एनै कुल जागासिनो दं जाय बिथांमोनाथ' नायदों बिथांमोनाथ' मोजां मोनजोबखाबाय जिखुनु नोंथांमोना गाबगासिनो दं सिनेमाखौ नायनानै जोंहा गाबगासिनो दं भिउसखौ नायनानै निउ ब'आव भिउसखौ नायनानै जोंहा गाबगासिनो दं माला सासे बारायो माला सानै बारायो माला साथाम बारायो माला बिदि बुरजा जागोन भिउसआ बिदि बुरजा जागोन जोंहा बेखौ गाबगासिनो दङ नोंस्राथ' भिउसखौ नायनानै माबा सिनेमाखौ नायनानै गाबबाय दे जेबो नङा जाबाय जोंहा भिउसखौ नायनानै गाबगासिनो दं मानो होनब्ला इउटुबाव फिसा फिसा हगारगासिनो दं इउटुबाव नुखायोबा जों मानो निउ ब'आव नायनो ना बेसो खोथाया इउटुबावनो फिसा फिसा जों नायलांगोन देनांसिमहालागै ओंखारखागोन अब्ला जों मानो निउ ब'आव नायनो नायनाङालै मा मोननो फैसा हरनानैलाय सासे प्रडिउसारा सिनेमा बानायनो बिराद फैसा नांगौ जायो जों हारसिं हाया हिसाबै जों साथाम लोगो नांनानै जोंनाव साख्रि गैया मा गैया जों साथाम लोगो नांनानैसो जोङो बानायदों फिल्मखौ साथाम लोगो नांनानै जों फिल्मखौ बानायनायावहाय गोबां खरस थांदों बे खरसखौ बोखांनांगौ जोङो बोखांनानै आरो लाब बानायनांगौ लाब बानायब्लासो जों नेक्स्ट फिल्म टारगेट खालामनो हागोन जुदि लाब बोखांनो हायाब्ला जों माजों बानायगोन बे जाखिनि मुल बे दा सोलिबोनायसिमावनो जोबलांजोब्बाय फैसाफ्रा दा जोंनाव मुलानो फैयाखै आरो लाबखौल' मा होननो आं कमेन्ट नायथ'आ रायजोफोर जिखुनु नोंथांमोना बुजिखादों आं फंनैसोल' बाथ्रा बुंनानै थांसै जिखुनु इनफर्म हायोब्ला आंनि नाम्बारखौ खनसे बुंबावबाय
7896911238 नोंथांमोना अननानै प्लिज आंनो जानला मोनला खोथानि थाखाय कल दा खालाम मेसेज दा खालाम प्लिज आं बिराद हेडेकआव थायो एभ्रि डे आं बिराद बिजि थायो इम्पर्टेन्ट खोथाखौल' हर आंनो प्लिज आं मैया दाख्लै सोरबा सानै मानसिजों नांलाय हरनाय जादों सोरनिबा नाम्बार बिहरलाबाय थानाय मानाय बिराद ओरैनो टेनसनाव दंखायो बिराद हरखादां लेभेल जाबायना माबायना बिराद खाथियाव मोनबा जुदामलेलाजोबनो लुगैखायो आं बिदि मानसिफोरखौहाय मासथिनि खाथियाव नायफैदोंलाय माबायदि जानानै दं जोंफोरो स' गाइस बेनोसै आं बारा गोबाव बुंनो थांला